हेलौ गाइस, जों दायो फुलि गायनो थांदों। हाय होनलाय। फुलि गायनो थांनो नागिरदों। सान्दुं जा गोसा नै दिनैनि बे। ओमफ्राय मा फिथाइ? गाम्बारि। देरायनायाव दिरि जाबायदां। देरायनायाव दिरि जानाय माने कामिसो मावदोंमोन। गायखांबाय बिफाङालाय? गायखांजोब्बाय, हनै जागासिनोसो। ओइ जाथोंलै, जों ओइथि थांनोसै बेरायनो। मा मा भिडिअ खालाम? हाय होनलाय। हेलौ, सोर बेलाय? बनायगासिनो दोगोसो। बनायगासिनोसो। अ। बे भिडिअ खर' मिदिंगोनलै भिडिअखौ नायबा आरो। मा मा ओंख्रि संदों आब'मोन दिनै? मा मा ओंख्रि संदों? इडलि, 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 टिक्लि फिथा होनो नामा बर'आव? फिथा लावदुम बुङो नामा? ओमफ्राय बे माबायाव खामानि मावग्राफोरबो दङ। दैया सरनांगोन माथो। दंफां गायनाय। ओरैनो खमायदों नामा सान? आब' राबिया ब्रेकफास्ट खालामनो। आं ओंखाम जानाय खाबायनो। मा होदोंथाय मिथिला, नायग्रोनोसै ब्रेकफास्ट। नमस्कार, ভালনে? বানানা ओमफ्राय ভালনে ছাৰ? খবৰ ভাল। অঁ, বঢ়িয়া। অঁ, আহিছোহে সেইদিনা, যাওঁ আৰু। Thank you, thank you, thank you, thank you, thank you. मा मा गायखो दंफाङालाय? आथिं এনেকুৱাই সৰু মৰু কাম। মিঠাই নহয়। আগত जिया बे माबासो सनारि, सनारि होनदा, सनारि बे माबासो बकुल मा होनो आजार। आसार। आं नुनायाव पेकिं सोगोन। ए बे फुलि बायदि। बिदि पेकिं सोगोन, बिदि प्लास्टिकआव सोनानै ओमफ्राय बेहाय बेगर होगोन, ओमफ्राय बेहाय जगायगोन आरो। जगायगोन। ओइ लांदां लांदांआव एलाय बेबायदियाव। बेहाय आवगायावबो बनायखानायमोन, ओमफ्राय दायोबो बनायफिनदों बेहायनो। नै 4, 5, 6 बोसोरानो जाबाय बेयो। बे रोखोमसेया आवगायाव केम्प गैयामोन, दायो केम्प दङ। सोरबाफोर बेरायफैनोबा फैजागोन। बेगर जागायनायमोन बे सिगुना नै आं। ओइ ओइ दा ओइ फारसे। बे सिगुना आं जगायनायमोन आवगायाव। थाइगिराबोमोन, एलाय थाइगिर, सिसु। नै सिसु बिफां, सिनाया नाया मानसिफोरा। नै सिसु दंफां बियो, नै जे सिसु नायदो, नै एम्फौ जादों बियो। फिथा एम्फौ बैसायनि एम्फौआ बे सिसु बियो। अर सावनायखाय गोसोम गोसोम जाजोब्बाय। मैदेरा बिथिं बारलांनो नेट दंजोबोमोन। गाम्बारि नै, हिनजाव गोदाननो गाम्बारि खामफ्लायाव आथिं सुयो नामा नै दां। नायना लाखा लोगोफोर, गाम्बारि बिफाङा माबायदि। नै नै सोमलि, सोमलि बिबारनि गान मा होनो, सोमलि बिबारनि थुला। थुला। थुलायाखो गान्दु बनायबा, गान्दु उन्दुबोला बेमार आजार जेबो जाया होननानै बुङो। नै सोमलि दंफाङा सु सु दङ। ओइ आमलाय। ओइ आमलाय इयो नै, इयो खैरो आमलायदों खैरोदों एसे डिफारेन्स बिलाइआ। ओमफ्राय आमलायनिया मिजि मिजि फिसा फिसा सिन, ओमफ्राय आइ आमला माबा माबानिया खैरोनिया, ओमफ्राय खैरोआ नै सु दङ। बे सार जाबा बियो माबा जायो, मा होनोलाय, कामाव हायो आरो थाव जायो, माबा बायदिसिना बाहायो बानायो आरो। बेयो नै आमलाय बेबोमोन आं जगायनाय गोजा गोदो। औवायाबो नै। औवा। थेरे होनो बेखौ। ओइ औवाया फिसा फिसा न बे औवाया। सिं सिं बेरा औवा होनायखौ फांथाम फांब्रैल' दोनबाय, बाखिया इथिं गायजोबदों। मादि जाखो मिथिला। थाइगिरा फांसेल' थाबायना आरो फांनै। ओयो। ए, फांसे फांसे फांनै। दा बेखौ मा दंफां बुङो? सोमलि नङादां माथो सोमलि। दे बुंबा माहाय। आं मिथिया ओइ दंफांखौ। दंफां आथाबो ओंखारो। सोरबा बुंनो हायोबा बुंहर कमेन्टआव। कमेन्टआव। आथा ओंखारो नै।